কি হল কিবা হ'ল অকলে আহিছে গাড়ী আছে নাই নাই কোৱা একো কোৱা নাই কি হ'ল ভাই ইয়াৰ একো নাই नोंथाङा 100 रांजोंनो गंसे बास थार आरो बलेर' गारिनि बिगोमा जानो गोसो जादों नामा? जुदि जादोंब्ला 753197796 आरो 9395408423 नम्बराव फन हरनानै थाबैनो लादो गांसे लटारि। बेनि उनावनो खाफालाव थायोब्ला नोंथाङा जानो हागोन गंसे बास बलेर' आरो थार गारिनि बिगोमा। फैगौ मार्च दाननि 22 खालार सानखालि चिरां जिल्लानि सानजा सामथाइबारि ब्रह्म मन्दिर कनस्ट्राक्सन कमिटिनि बानजायनायाव होनाय लटारि खेलानि लटारि लानानै नोंथाङा 100 रांजोंनो बास थार आरो बलेर'नि बिगोमा जानो हागोन। नोंथाङाबो बे लटारिखौ लानो गोसो जादोंब्ला थाबैनो 753177963 आरो 9395408423 नम्बराव कल खालामदो आरो अनलाइननि गेजेरजों लादो बे लटारिखौ। प्राइस महरै फारियै दं टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र थार, महिन्द्र XUV 300, टाटा पान्च, मारुति स्विफ्ट, टाटा टियागो, रेनल्ड क्विड, एल्ट' K10, आपाचे 160, हन्डा डिअ आरो महिन्द्र बलेर'।